आयै नों न'आव फैफिनदो जोङो नों न'आव फैफिननायनि उनाव नों ओंखामबो जायाखै नों होआबालाय सोरदो होबावनो गोमादों सानै गथ'नि बिमा सपना बर' मुंनि सासे आइजोआ गोमादों। मा सोलिदों बर' समाजाव? अखा नायबानो खारनाय अखा नायबानो सोरनिबा हिन्जाव सोरनिबा हौवा खारनाय खौरां बिजोङाव फेसबुक इउटुबाव नुनो मोनगासिनो दं। बे खारनाया बर' समाजाव गोदान हारिमुनि महर लाबाय। टेक्राकुसि सितलपुर गामिनि खन्दन बर'नि बिसि सपना बर'आ गावनि फिसाय आरो गथ' सानैखौ गारनानै खारखोमानानै दं। बाक्सानि बरमा थानानि सिङाव थानाय टेक्राकुसि सितलपुर गामिनि खन्दन बर'नि बिसि सपना बर'आ थांनाय माखासे साननिफ्रायनो गावनि फिसाय आरो फिसाज्ला फिसाजोखौ न'आव आलाय सिलाय खालामनानै खारखोमानानै दं। सपना बर'आ फिसाय आरो गथ'खौ गारनानै खारखोमालांनायाव नखरनि सुबुंफोरा गोबां दुखुआव दं। उन्दै फिसाजोआ खावलायदों, आयै नों न'आव फैफिनदो। नों गैयैनिफ्रायनो जों ओंखाम मोनजायाखै। जोंखौ अननानै न'सिम फैफिनदो। नखरनि सुबुंफोरा बुंथिनाय बादिब्ला टिहुनि गंसे साहा गलायाव सपना बर'आ खामानि मावोमोन। बेवहाय सुम्बु मुंनि सुबुङाबो खामानि मावोमोन। जाय समनिफ्राय सपना बर'आ खारखोमालांदों बै समनिफ्राय सुम्बु मुंनि सुबुङाबो गलायाव खामानि मावफैयाखै। जाहोनाव सपना बर'आ सुम्बुजों लोगोसे बहाबा खारखोमालांनाय सन्देह खालामदों नखरनि सुबुंफोरा। सपना बर'खौ सोरबाफोर बहाबाफोर खना खनला थाखुमानानै थानाय नुयोबोला 6001915594 नम्बरनि गेजेरजों नखरसिम फोरमायहरनो आयै नों न'आव फैफिनदो जोङो नों न'आव फैफिननायनि उनाव नों ओंखामबो जायाखै नों होआबालाय सोरदो होबावनो अननानै न'आव फैफिन जों स्कुलाव थाङाखै आइ गैयिनिफ्राय बेसे गोबाव जाखो आइ खारखोमानाया? बारा सप्तासे जाबाय। नोंसोर दुखुआव दं? फैफिननांगौ आइया न'आव फैफिनथारनांगौ। बाबाया लोमजानानै दं? औ। आइ खारखोमानायनिफ्रायनो बाबाया लोमजादों नामा? नों थांनायनिफ्रायनो बाबाया लोमजानानै दं। जोंनो ओंखाम होग्रा गैया। अननानै नों फैफिन जोंखौ रावबो नायग्रा गैया। आंनि मुङा मुस्रि खन्दन बर'। गामिया जाबाय थैखारागुसि ब्रेकेटआव माबा सितलपुर लिरो। हिनजावनि मुङा मा मुं? थरायनाय सपना बर'। माब्ला खारखोमाया नों हिनजावआ? सप्तासे जाबाय। गथ'फोर दंमोन? गथ' सानै दङ। हौवासा हिनजावसा? हिनजावसाया जाबाय गिदिर, हौवासाया उन्दै। नोंजों नांलायबायदोंमोन नामा बियो? नांलायनाय माने ओरैनो नांलायलायनाय जायाखैमोन। गाव हारसिं खारखोमालाङो? थिग बेफोरबायदियानो जादों। सोरजोंबा खारफालांनाय सन्देह ना बहाबा खामानि मावनो थाहैनाय सन्देह? खामानि मावनो थाङाखै खारफालांथारदो। बे खारफालांनाय खामानियाव जेनेबा मावहैदो। सोरबा हौवाजों थांफादों बेयो? आंनि बायदिब्ला थांफादो। फनफोर रायलायखुमायोमोन नामा नों थानाय समाव? रायलायो। सोरनिबा नाम मख'नो हागोन नामा बे रायलायग्रा? रायलायग्रानि मुंखौथ' बुंनो हायो। मा नाम? उपाधियाबा माबा लिरो। नामा मा नाम? ओरैनो माबादो रायलायबाय थायो। नामा शम्भु। बबेनि बे? नाग्रिजुलि जायगाखिनिखौ मिथिया। जायखिया बेजों रायलायबाय थायो बियो? रायलायो। बिसोर सानैजों दखान मोनसे खामानि मावोमोन नामा? मावोमोन। दा बेबो बे दखानाव गैथ'वा दा? गैया। सानैबो गोमाना दं? गोमाना दं। दा नों मा लुगैयो बिसोरखौ? आंथ' मैयाबो लाबोनायनि थाखाय थांदोंमोन नागिरनानै नागिरना मोनासै। फैफिनबा मोजां जायो आरो। दा आंनि बिबाजैया खारखोमादों होननानै बुंनो थाङोब्ला मथा मथि सप्ता खेबसे बारलांबाय। हमनानै ला 10-12 दिन जाबाय आरो फ्राय बारा बांद्राय गोसोआव गैला ओरैबायदि थारिखखौ। मा मुंमोन बेना? बेनिया सपना बर' लिरो।
सोरजोंबा खारफालांनायनि सन्देह ना गाव हारसिं खामानि मावनो थाहैनाय सन्देह माने जेनेबा गंसे बिसोरो साहा दखानाव बे टिहु होननाय जोंनि बास स्टेन्ड टिहुआव साहा दखानाव खामानि मावोमोन बिसोरो बै खारखुमानाया जाहैबाय साहा फुदुंग्रामोन ओमफ्राय बेयो आरो ओरैनो काप आरि थोरसि लथा सुग्रा आरो सानैबो मोनसे दखानावनो खामानि मावोमोन बिसोरो दा बै दिननिफ्रायनो सानैबो गैखाया दखानाव बै दिननिफ्राय माने बिदिनो फैयोमोन बे साहा फुदुंग्रायाबो जोंनाव नुदों आंबो खेबनै खेबथाम आंबो खामानि मावग्रा मानसि न'आव थाया बाहेरायाव थांलाबो बिदिनो मोना खोमसिबा सफैयो दा बिदिनो मोजां गाज्रि बांद्राय मिथिस्लाबा आंबो फैयोमोन बिदिनो फैयो जेनेबा जानाय लोंनायबो नुयो ओरैबायदि आरो दा बै हौवाजों खारफालांनाय सन्देह माने दा साननायाव बे सन्देहआनो बेजों खारफानाय आरो बेयो दासिम बे दखानाव फैथ'वाखै बे खारखुमानाय खोनानाय दिननिफ्राय बे दखानाव सानैबो गैया दा मा लुगैदों नोङो लुबैनाया दा ओरैबायदि लुबैयो आंबो दा न'खराव आलाय सिलाय जोंहा बिदायाबो माने बेमारि बेनिफ्राय गथ' सानै दं फिसाला सासे फिसाजो सासे दा फैफिनबा मोजां जायो आरो बे गथ' सानैनि मोखांखौ नायनानै आलाय सिलाय आंबो थाथिरा न'आव रायजो राजाखौ मा खावलायनो सानो रायजो राजानि खावलायनाया आंनिया ओरैयानो जाहैबाय जेनेबा अननानै अबेबा जायगाफोराव खना खनलायाव नुबाय बायोब्ला हमनानै बिसोरखौ दोननांगौ आरो दोननानै खबर फोरमायहरनांगौ न'खरसिम एजार होदों नामा थानाखौ एजार माने नै दा जों दान्दिसे उनाव नै बरमा थानायाव थांनो थाखाय थियारि जाबायानो एजार माने जों होगोन आरो नै दान्दिसे सम उनावनो होनोसै आरो